इसरोनि जोनोमा बोरै जादोंमोन बेनि बागै आं नोंथांमोननो आंनि बे दिनैनि भिडिअआव बुंगोन। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। बे इसरोखौ जोनोम होनायाव सासेल' मानसि दङमोन, जायखौ जोङो दा फादार अफ इसरो बुंनाय जायो। बिथांनि मुङा जाबाय बिक्रम साराभाई। बिक्रम साराभाईआ गाव हारसिङै सानखांदोंमोन जे भारतखौ बोरैहाय डेभेलप खालामनो हायो, स्पेस रिसार्चनि बागै बोरैहाय आवगायलांनो हायो बेनि बागै सानदोंमोन। बिथाङा गाव सासे साइन्टिस्टमोन। अब्ला बिथाङा मा खालामनायसै, गाव हारसिङैनो इनकस्पार मुंनि मोनसे अर्गेनाइजेसन दानायसै। INCOSPAR मुंनि मोनसे अर्गेनाइजेसन दानायसै। जेब्ला बे अर्गेनाइजेसनखौ दादोंमोन अब्ला जेबो अफिस गैयामोन। जे बिथाङा गंसे पुराना गिर्जा न' दङमोन। बे गिर्जा न'खौनो अफिस महरै गोबां बोसोर बाहायनो गोनां जादोंमोन। बिथाङा लोगोआव 3 साइन्टिस्ट लाफादोंमोन। बे साइन्टिस्टफोरखौ लानानै जोबोर खामानि मावलांदोंमोन। बिथांमोना ओरैबायदि मिसाइल बानायोमोन, जाय मिसाइला बुहुमनिफ्राय एसे गोजौआव थाङोमोन आरो फिन गिदिंनानै फैफिनोमोन। बेफोरबायदिनो आरोबाव नाजायोमोन आरो बेनिख्रुइ जौसिनाव थाङोमोन, आरोबाव फिन नाजायो, आरोबाव बेनिख्रुइ जौसिनाव हगार हरनो हाबाय। बेफोरबायदिनो बिथांमोना नाजायै नाजायै साक्सेस जानो हादोंमोन। बिथांमोनखौ मिनिदोंमोन भारतनि मानसिया। मा सानलाबायदो, फाग्ला माग्ला मंगलाव मिसाइल हगार हरनाय, मंगलाव मानसि हगार हरनाय होननानै बिभिन्न धरननि थाट्टा खालामदोंमोन, मुगैदोंमोन। अब्लाबो बिक्रम साराभाई आरो बिथांनि जा लोगो 3 जेब्लाबो उनफिनना थायाखैमोन, जेब्लाबो नायफिनामोन। मात्र मोनसेल'सो लक्ष्यमोन जे जों साक्सेस खालामथारनांगोन, साक्सेस खालामथारनांगोन। ओरैबायदि बै समाव जा मिसाइल बानायोमोन ना, बे मिसाइलखौ लन्च खालामनो थाखाय साइकेलनि उनाव खेथाबनानै लाना थांनो गोनां जायोमोन। आरो इन्डियायाव जा मिसाइल बानायो बेखौ सायाव हगार हरनो थाखाय रकेट गैयामोन इन्डियानि आखायाव। जोबोद दुखुमोन। मिसाइलखौ इन्डियायाव बानायो आरो लन्चखौ रासियायाव खालामनो गोनां जायोमोन। बेफोरबायदिनो बिथांमोना जेब्लाबो उनफिनना थायाखै, खालामलांगासिनो दङ। आरो मोनसे समाव ओरैबायदि मोजां सम फैनायसै, 1984 मायथाइयाव स्पेसआव राकेश शर्मा मुंनि सासे मानसिखौ स्पेसआव हगार हरनायसै। अब्ला बिथांमोना खेबसेयावनो साक्सेस जानो हादोंमोन। बे साक्सेस जानायनि उनाव जोंनि जा इसरो जोबोर मुंदांखा जानायसै। बुहुमाव गोबाङानो बाख्नायनो हमबाय। गिबियावथ' इसरोनि मुङा इसरो नङामोन, इनकस्पारसोमोन, INCOSPAR सोमोन। नाथाय बे इनकस्पारखौनो 1969 मायथाइयाव मुं सोलायनानै इसरो नाम दोननायसै, इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन। राकेश शर्मा बिथांखौ स्पेसआव हगार हरनायनि उनाव साक्सेस जाबाय। साक्सेस जानायनि उनावनो जोंनि इसरोआ बुहुमनाङै फेमास जानायसै। बेफोरबायदिनो जोंनि इन्डिया जोबोर साक्सेस जानायसै। जोंनि जा चन्द्रयान 2, बे चन्द्रयान 2 खौथ' खेबसे हगार हरनायावनो जोङो 95% साक्सेस जानो हादों। खेबसे हगारनायावनो दा 5%ल'सै साक्सेस जानो। बेखौबो इसरोनि साइन्टिस्टफोरा लेन्डार बिक्रमजों जगाजग खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। आमेरिकानि जा नासा, बे नासाया स्पेसआव मानसि हगार हरनो थाखाय जा नाजादोंमोन, 17 बार फेल गोलैदोंमोन, 17 बार। नाथाय जोंनि इन्डिया खेबसेयाव 95% साक्सेस जानो हादोंमोन। बे चन्द्रयान 2 खौ मानि थाखाय हगार हरदोंमोन, आं बेखौ नोंथांमोननो आंनि नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन। साबायखर।